रंजानांगौसो 10 करोड़नि मालिक मोनबाय फैफिननो नागिरदोंमोन न'आव लोगोफोर मानि थाखाय फैफिननांगौ नोङो जाय न'खौ नों गारनानै थांखादोंमोन लोगोफोर USA नि सिखावफ्रा दा हमजानायखाय न' फारसे फैफिननो लामा लादों नाथाय फैसालिनि जेनाखि हासबेन्ड आदा नोंथाङा माब्लाबाबो बेबायदि थगायसुलि हिनजावखौ गावनि जिउआव माब्लाबाबो जायगा दाहोसै माब्लाबानि समाव नोंखौनो बियो फानफिननो हागौ बिनिखायनो बेखौ एक्सेप्ट दाखालाम खुलुमबाय आंनि साफ्रोमबो नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायनानै लाबाय आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो शेयार खालामगोन लोगोफोर अब्ला भिडिअखौ रायलायनायनि सिगां फैसालिया पस्ट होनायखौ जों नायनानै लानि आं स्क्रिनाव होनानै दोनदों नोंथांमोना नायनो हागोन आं फरायनानै खिथानि नोंथांमोनाबो फरायदो आं थांफिननो नागिरदोंमोन न'आव लोगोफोर मानि थाखाय फैफिननांगौ नोङो जाय न'खौ नों गारनानै थांखादोंमोन जाय न'खरखौ नों नेवसिनानै थांखादोंमोन मुगैनानै बे न'आव मा लांनो फैफिनबावनांगौ नोंलाय नाथाय आंखौ आंनि फिसाया फन रायलाया मोजां खोथा मोजांनिसो बाथ्रा बियो जे समाव नोंजों रायलायदोंमोन जे समाव नोंखौ अनदोंमोन नों बै समाव बिनि अननायनि बेसेनखौनो बुजियाखैब्ला दिनै नोंनो गोनांथि समाव नों बेखौ हास्थायोब्ला जागोन नामा रायलायानो मोजां जादों आदा थेंक इउ रायलायनि थाखाय मोजां गाज्रि खोथा रायलायनो लुगैदोंमोन जेब्लानाखि लोगोसेयै दंमोन अब्ला मा मोजां गाज्रि रायलायनो थाखाय सानाखैमोन नामा जेब्ला बिपदा जाबाय अब्लासो मोजां गाज्रिखौ रायलायनो नों दिनै फैदों ना आं आफसुस आं रायलायगौमोन हांमा थाबाय आं मानि थाखाय हांमा थाबावनांगौ नोंनि गोसोनि साननायखौथ' नों दिनै फुरा खालामखाबायानो नों जायखौ लुबैदोंमोन दिनै जाफुंबायानो होनजाबाय नङा होमबा लोगोफोर अब्लालाय मानिथो आफसुस थाबावनांगौ नोंहा मानिथो दुखु थाबावनांगौ रंजानांगौसो 10 करोड़नि मालिक मोनबाय USA आव थांनो मोनबाय फरेन कान्ट्रियाव बेरायनो मोनबाय दै गुसु गुसु दुगैनो मोनबाय रंजानांगौसो मानोथो दुखु हांमा बाजै आरे बेफोरबायदि मानसिखौ सरिलै लोगोफोर बाजै होनो नाङा नामसो बख'नांगौ नाम खारिनांगौ सोमोन्दोनि मानसि नङा बेफोर नङा होमबा लोगोफोर जे समाव नों आदाजों लोगोसे थानाय समाव जेरैबायदि आदाया नोंनो अननाय होदोंमोन बै अननायखौ नों नेवसिदोंमोन आदानि बुंनाय खोथाखौ हयथ' नों लाबोआखैबो जानांगौ दिनै बिनिखायनो नों बे लामायाव बे दुखुआव गोग्लैनो गोनां जादों मिथिबायना फैसालि बैसोआवनो आंनिफ्राय देरसिन नाथाय दिनै नों आंजों मानि थाखाय बुंजानो बा आसि थुजानो गोनां जाखो नों गावनो साननानै नाय नोंनियाव गोरोन्थि दं नों गोरोन्थि मावदों बिनि थाखायनो नों बुंजादों गावनि दुइसिनजोंबो बुंजाखानांगौ आंबो माबा मोनसे गोरोन्थि मावोबा आंनि उन्दैसिनाबो आंखौ बुंगोन नङा होमबा लोगोफोर दा आं बेखौल' खावलायहरनो नागिरो लोगोफोर बे भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे पबित्रनि बिसियाबो पबित्रखौ लाफिननो नाङा एक्सेप्ट दा खालाम मिथिबायना एक्सेप्ट खालामनाङा बेफोरबायदि मानसिखौ थैजासिम सोरखौ लानानै रायजो जायो जाथों अब्लासो बियो नोंनि बै समनि अननायखौ गोसोखां हारसिङै गाबै जुजाइनि अर बायदि खामग्लिनानै थैलांथों आरो फैसालिनि जेनाखि हासबेन्ड आदा नोंथाङाबो दालाफिन नोंसोरबायदि गोरों गोरा मानसियानो बेफोरबायदि हिनजावखौ बजबफिनबावोब्ला आरो जों जाम्बा जाम्बियालाय माथो नङा होमबा लोगोफोर लाफिननो नाङा आंनि बाथ' जिबौआ जेसेबांखि गुस्लाया मानो गुस्लायखांनायनि उनाव जिबौनि महरखौनो लाफिनो होननाय बाथ्रा दं नङा होमबा लोगोफोर अब्ला लोगोफोर भिडिअआ एसेनोसै शेयार खालाम हाजासे शेयार खालाम जाहाथे बयबो नुनानै